हेलो लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायग्रोनानै लाबाय। आं बे समाव दंफैयो दा दांदुफुर हाजोनि अन्थाइ गुफुराव दंफैयो। हाजो गोजौथिं नैबे साइडआव जाहैबाय गासिबो बे दांदुफुर एरिया लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। आं दा बे अन्थाइ सायावनो नोंथांमोननो देखायनो नाजाखै नैबे साइड गाहायाव माने ओरैबायदि गिथावथाव ग्रं ग्रं हाजो आरोना। नैबे साइडथिं दङ शिब मन्दिर दङ बाहाय नोंथांमोना नायलांनो हागोन। बे हाजो गोजौ थिखिनियाव शिब मन्दिर दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबेनो जाहैबाय अन्थाइ गुफुर हाजो थिखिनिनि शिब मन्दिर बियो। नैबेनो जाहैबाय थारमाने नैरै साहा साइडथिंजाय इन्टारनेशनेल बड'लेण्ड पेराग्लाइडिं बिरख्लायग्रा माने मेन स्टार्टिं खालामग्रा आरोखि बे गोजौनिफ्राय बिरख्लायो। नैबे गाहाय साइडआनो जाहैबाय माने गासिबो दुब्लिबारि आरो गाहायाव। आं दा नैबे रुगुं सेराव ओंखारलांनानै नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन। बेनो जाबाय अन्थाइ गुफुर। नैबे जायगाया टटेलि एकदमबारे अन्थाइया गासिबो गुफुरजोबमोन। नाथाय दा बे अन्थाइया लासैनो सोमलांनो हमबाय। थारमाने मानसिफ्रा बयबो बाहाय माने जाला लोंला खालामला फैयो। दा बेफोरनि थाखाय सोमखो ना माखो बुंनो हाया। गोदो खिन्थु टटेलि बे अन्थाइया गासिबो माने गुफुरमोन आरोखि ना, बेनिखायनो अन्थाइ गुफुर नाम मोन्दों। नैबे सोरबा नेसनेल फ्लेग गायनानै दोनफैदों, नोंथांमोना नायलांनो हागोन। माने बै साइडथिंजायना जाहैबाय माने दांदुफुर एरियानि गामि एरिया बियो, दुब्लिबारि गामि। हाजो गोजौनिफ्राय रोमै रोमै नुहुरो गामिखौ। आं दा बे अन्थाइ सायावनो बेरायदों लोगोफोर। नोंथांमोना भिउसखौ नायबानो जाबाय। माने बे गोजौआव गाखोनानै भिडिअ फटक बानायोबा थारमाने फ्लाइट सानिफ्राय भिडिअ बानायनाय बायदि मोनलायलायो आरोना। बाराथ' ओरैबायदि स्रो स्रो बार। नैबे साइडथिं गासिबो रोमै रोमै गामि हाग्राबारि नुहुरजोबो। नै ओरै नाहरदो बे साइडथिं माने धिर बिल दिप्लाय बे ओरै लिलि लाला नांलांजोब्बाय आरोना बे दिप्लायनि दैजोंनो। माने गोजौनिफ्राय नायोबा ओरैबायदि समायना नुहुरो गाहायाव। नैबे अन्थाइ सायावनो माने सिजौ बिफां दङ। बे सिजौ बिफां गुदियाव खुलुमो बयबो। सिजौ राजा बादि बियो, माने अन्थाइ सायावनो रज'नाय बे सिजौआ। आं दा अन्थाइ सायावनो थाबाय थाबाय नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो। नैबे गाहायनियानो जाहैबाय पेराग्लाइडिं बिरख्लायनानै गाहायाव बाहैग्रा जायगा दङ। बै गेजेर खन्द'आव मोनसे फोथार दङ फिसानो। बिनिफ्राय बारा सिनायहरा लोगोफोर। माने गाहायाव नाहरोबा ओरैबायदि गिथाव बाथाव नुहुरो आरोना। माने एकदमबारे गाहाय गुदि स्टार्टिंनिफ्रायनो कमप्लिटलि बे अन्थाइया गोजौ जाबोनाय आरो। दा जे जायगायाव आं थानानै नोंथांमोननो देखायगासिनो बे अन्थाइया एकदमबारे मेन गाहाय गुदिथारनिफ्रायनो माने फुरा जौबोनाय आरोखि बे अन्थाइया देरबोनानै। बे अन्थाइ रुगुङाव थानानै नाहरबाबो माने गुदिखौनो नुहुरस'आ आरोना। रोमै रोमै बांद्राय गोबाव नायनानै थाबाय थायोबा माने खर' गिदिंना गोलैलांनो नागिरलायो। ओरैबायदि गिथाव बाथाव नुहुरो गाहायाव। नैबे अन्थाइ सायावनो रज'नाय बे सिजौआ।
हाजो थिखिनि साइडआव बियो बे सिजौआ। नोंथांमोना सोरबाफोर फैफेराखैबा बेरायफैनो हागोन। माने हाजो सानिफ्राय नाहरोबा भिउसा माने ओरैबायदि समायना नुहुरो। नैबे आं बे अन्थाइ गोजौथारनि एसे साइड गाहायाव फैदों। बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय माबायदि मोनदों नायनानै।